ना जों दिनै उदालगुरिनि नैबे जायगायाव दा डिम्बेश्वर मोसाहारिनि आंगो बिसि मन्जु बिथांजों जों खाथियाव दङ। मन्जु बिथाङा डिम्बेश्वर मोसाहारिनि बिसि आरो लोगोसे खुदियासानि साथाम गथ'नि बिथाङा बिमा। दिनै सासे बिमाया हसिख्राव गाबै गाबै बुंदों जे आंनि फिसायखौ न'निफ्राय लाबोनानै बिथांमोनहा गावथारनानै फबनानै दोनबाय मोनसे जायगायाव होननानै। दा दिनै उदालगुरि जिल्लानि पुलिसफोरा बुंदों जे मा होनो किनाराम बर'खौ गावथारदों होननानै। नाथाय पिक्साराव नुनानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा दाखालि मिन्थिनाय लोगो लोगो सुनिबारनिफ्रायनो फैनानै बाव दंफैयो उदालगुरियाव फैनानै बिथाङा बुंगासिनो दं जे बेयो किनाराम बर' नङा, बियो डिम्बेश्वर मोसाहारिसो, बेखौ आंनो नांगौ, आंनि फिसायसो बेयो होननानै। दा ओंखायनो बे डेड बडिखौ आइडेन्टिफाइ खालामनो थाखाय पुलिसा जुदि सासे भारतनि आयेनाबो बेखौनो बुङो, सासे जुदि बिमाया सासे जुदि बिसिया गावनि सोरबा जुदि भारतनि आयेन बादियै जुदि बिथांमोनखौ बुथारबाय अब्ला बेखौ नायनो मोननाय मोनथाय बेनाव थानो नांगौ। दा ओंखायनो बे सासे फिसायखौ गावनि फिसायखौ हब्रा बुंगासिनो दङ। आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो, जोङो जोंनि दोलोनिफ्राय बिथांजों फैनानै जों सावरायनानै मोनदांथिनायनि गेजेरजों आसामाव बर'फोरखौ मानो फेक एनकाउन्टार सोलिगासिनो दङ, मानो फेक एनकाउन्टार? आसाम पुलिसा जोंखौ नेनो थाखायसो, आसाम सरकारा जोंनिबो सरकार, जोंखौ नेनो थाखायसो, जोंनि संख्रि बानलुजोंसो बिथांमोनहा सरकाराव टेक्स मोननानै सालायो। आसाम पुलिसखौ गुवाहाटीनिफ्राय अबेनिफ्राय थिनहरोब्ला उदालगुरि बाक्सा जोंखौ नेनो थाखायसो। जों सासे नोगोरारि आरो बिनि दाय गैयै नोगोरारिफोरखौ सानफा एफा होसो गावथारबाय थानाया आसाम पुलिसनि थाखाय मोजां नङा। क'क्राझारावबो 2021आव जालांबाय, सानै मानसिखौ बिथांमोनहा फेक एनकाउन्टार जादों, बिथांमोनहा दाय गैयै मानसिफोरखौनो गावथारदों। दा ओंखायनो जोंहा बेयावबो डाउट दङ, डिम्बेश्वर मोसाहारिनि बिसि मन्जु बिथां बुंनाय बादि गावनि फिसायखौ लाबोनानै बिथांमोनहा बेखौ स्क्रिप्टेड किलिं होनदों, साजायनानै आवगायनो प्रि प्लान खालामनानै गावनि दाय गैयै फिसायखौ लाबोनानै बिथांमोनहा बुथारफैदों होननानै आरो बिनि उनावबो खबर होआखै। दा ओंखायनो जोंनाबो बेनो डिमान्ड जे बियो किनाराम बर'आनो जाथों, डिम्बेश्वर मोसाहारियानो जाथों, जुदि डिम्बेश्वर मोसाहारि नंगौबा नंगौ आरो नङाबा नङा, गोथैखौथ' खनसे देखायफिननो नांगौ ना, नङा होमबा? किनाराम बर'बाथ' बे खोथायानो गैला, बिथाङा साइड जाना थांगोन, नङा होमबा? डिम्बेश्वर मोसाहारिबाथ' बिथांनो गथायनांगोन न'आव, दाय गैयै सासे डिम्बेश्वर मोसाहारिया। दा ओंखायनो आसाम सरकारा दाय गैयै मानसिफोरखौ आसामाव नगावआवबो बिदिनो गावबाय, ओमफ्राय आरो दा क'क्राझारावबो 2021आव गावदों। मानो आसाम सरकारा दाय गैयै मानसिफोरखौ साजायनानै गावथारगासिनो दङ? आरो क'क्राझाराव जानाय समावबो मोनफ्रोमबो आफादफोरा डिमान्ड खालामदोंमोन गोजौ थाखोनि तदन्त जानो नांगौ होननानै, न'खरनि मानसिफोरखौ न्याय होनांगौ होननानै। नाथाय क'क्राझारनि केसावबो न्याय मोनासै, तदन्त जायासै। एबारबो जोंबो बुंदों, गोथै सहखौ मोनखांनायनि उनाव जुदि बे डिम्बेश्वर मोसाहारिब्ला बिथांनाव 3 गथ' दङ, सासे गथ'आ मेट्रिक परिखा लिरगोन देग्लाय, मेट्रिक परिखाया जासिगोनसो, बिमा जानानै गावनि फिसालाजोंसो थाफानो नांगौ, फरायनायनि खोथाखौ बुंनो नांगौ, हेफाजाब होनो नांगौ। दिनै फिसाला मेट्रिक परिखा होगोनखौ गारनानै बिथाङा दिनै गावनि फिसायनि गोथै सहखौ बिफैगासिनो दङ, बे किनाराम बर' नङा, आंनि फिसायसो होननानै। बेयाव आसाम पुलिसा मानो बाजानो नांगौ? आरो बिथांमोना मोनसे एप्लिकेसन होदोंमोन पुलिसनो जे बे जोंहा डाउट दङ आरो जोंहा मिथियो बे किनाराम बर' नङा, बेयो डिम्बेश्वर मोसाहारिसो, ओंखायनो बेखौ जावखांनांगौ होननानै। बे एप्लिकेसनखौबो आसाम पुलिसा लायाखै। मा बिथाङा नोगोरारि नङा नामा? नोगोरारिबाथ' साफ्रोमबो मानसिफोरखौ मोजां न्याय होनो नांगोन ना, मानो न्याय होआखै? दा बर' हारिखाय न्याय होआखै नामा? जोंहा डाउट दङ हिमन्त बिश्व शर्मा सरकार सालायनायनाव, बिजेपि सरकारनिफ्राय जोंहा डाउट दङ। क'क्राझारावबो जाबाय फेक एनकाउन्टार, गथ' खुदिया दङ क'क्राझाराव, जायखौ दाय गैयै मानसिनो दाय साजायनानै गावथारबाय, बिथांनाबो बोसोरनै खुदिया दङ। दा बिथांमोनासो मिथिगोन उन्दै बैसोआव गावनि फिसायखौ दाय गैयै फिसाया दाय साजायनानै गावथारजानाय। बिथांमोना न'खर संसार दङ, फिसा फिसौ फोरोंनो नांगौ, बोरै फोरोंगोन सासे हिनजाव मानसिया? दा ओंखायनो जों बुंदों 1 नाम्बार बे डेड बडिया किनारामानो जाथों, डिम्बेश्वरानो जाथों, नाथाय बिथाङा बेखौ 100% सियर होनो बे आंनि फिसायसो, बेखौ आसाम पुलिसा खिन्थाना होनांगौ, जावखांनानै देखायनो नांगौ। आरो जुदि बे डिम्बेश्वर मोसाहारिब्ला बिथांनो न्याय होनो नांगोन। बिथाङा थांना थानायनि खोथा दङ, फिसा फिसौ फोरोंनायनि खोथा दङ, आरो जोंनि दोलोनिफ्राय जानानै जों बिथांजों अरायसम गसंफागोन। बिथाङा जास्टिस मोननांगौनि थाखाय जों अरायसम गसंफागोन। आरो जों जेला बिसिबां डिमान्ड बिदों
क'क्राझारानो जा उदालगुरियानो जा फेक एनकाउन्टाराव मालाबाबो तदन्त नागिरदों बर'नि माहारियारिफ्राबो तदन्त बिदोंमोन क'क्राझाराव जानाय फेक एनकाउन्टाराव नाथाय आसाम पुलिसा तदन्तखौनो खालामाखै मानो होनबा एसे प्रि प्लान एसे स्क्रिप्टेड लिरनानै लानानै बुथारदों दाय गैयैखौ बेखौ खिन्थु बर' हारिया सह्य खालामनो हानाय नङा सानफा एफा दाय गैयैखौ गावथारबाय थायोब्ला आरो जुदि दाय गोनांखौ गावथारदों जुदि किनाराम अब्लाबोथ' दायखौ बिदि आखायाव लानो हायाना आयेन बादि साजा होगोन जुदि किनाराम बर'आ बे ओनसोलाव जुदि बिहा गोबां केस दङब्ला बिथांखौ जुदि माबादोंब्ला आयेना केस होगोन ना नङा होमबा एनकाउन्टार माने मा मोननै साइडनिफ्राय गावलायनायखौसो एनकाउन्टार होनो मोनसे साइडनिफ्राय गावनायखौ एनकाउन्टार होना बेखौ सुद होनो गावथारनाय नङा होमबा जुदि किनाराम बर'ब्ला बिबो आयेन बादिसो जानो नांगौ नङा होमबा आयेन बादिसो जानो नांगौ बिथाङा जुदि केस दंबा बेखौ हाइ कर्ट सुप्रिम कर्ट थांथों दा ओंखायनो जोंनिफ्राय जों बारे बार बुंनायनि उनावबो बर'फोरनि गेजेराव एनकाउन्टार जागासिनो दङ गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव एनकाउन्टार जागासिनो दङ आसाम सरकारा बे हिमन्त बिश्व शर्माया हिटलारनि सासन खालामगासिनो दङ ओंखायनो जों बेसेबां तदन्त बिदोंब्लाबो बिथांमोना तदन्त होआ आरो बिथांनोबो साख्रि होनो नागिरनाय नङा बिथांमोनहा नाथाय जों जिराया बारलांबाय दैज'निबो मोनसे सिमा थायो क'क्राझाराव एनकाउन्टार जानायावबो जों नेबाय डिमान्ड खालामबाय नाथाय एबार जोङो बे बाक्सानि जुदि बे डिम्बेश्वर मोसाहारि गोथै सेलेरा जुदि ओंखारोब्ला जों एबार जिराया जोंनो नांगोन न्याय आरो सानसे समाव बिदि जागोन जाय आसाम पुलिसफ्रा दाय गैयै मानसिफोरखौ प्रि प्लान खालामनानै गावथारदों बे मोनफ्रोमबो तदन्त जागोन आरो जुदि गोजौ थाखोनि सोरबा जुदि दैदेनगिरि दाय गैयै साजायनायखौ गावथारनायाव जुदि लोब्बा दंबा बिथांमोनाबो तदन्त जागोन सानसे जागोन बेखौ गोसोआव लाखि बे बुहुमाव बेसेबां गिदिर बिथांमोनाबो सबबो साजा मोनजोबदों इसोर दङ बिथांजों इसोर दङ सासे बिमा जानानै बे गाबै बिखाया गावग्लिजोब्बाय मेगननि मोदै गगासिनो दङ गावनि फिसायनि देहा फिसायनि सोलेर डेड बडिखौसो बिगासिनो दङ बे बिमानो न्याय होनांगोन बे बिसिनो न्याय होनांगोन बिनि फिसायनि बिथाङा नागिरगासिनो दङ दा दिनै दिनै 10ता बाजिनि खोथा बुंदोंमोन दाथ' 12ता जालांबाय दासिमबो गैया दाखालिनिफ्रायनो बिथांमोना बाव मोनसे हटेलाव दंगासिनो दङ आरो बिसोर नेबावबाय थागोन ओंखायनो जोंहा फुरा डाउट दङ आसाम पुलिसनाव आरो आसाम पुलिसनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बे आसाम पुलिसनाव जोंहा डाउट दङ ओंखायनो बेखौ जुदि बिथाङा सासे बिमाया बिसिया बिदों बेखौ न्याय होनो नांगौ आरो नङाबा जुदि फैबाय थानाय समाव जुदि माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोब्ला आसाम पुलिसा मोनफ्रोमबो दायखौ लाजोबनांगोन